खुलुमबाय। दिनैनि कन्टेन्टआव नैबे खोथाखौ सावरायगोन इउपिपिएलआ इयुथ्सफोरखौ जाबादि नस्थ' खालामदों। बेखौ सासे इउपिपिएलनि यां दैदेनगिरि बिथाङानो बुंदों। आं बुंदों भिडिअ क्लिप्स होला दुफां बर'मोन नामा टाइटेला बिथांनि खोथा दा बावैसो ट्रेन्डिं सोलिनाय आरो बिथाङामोन नङा होमबा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि इलेक्सनाव गारियाव हमजानाया फैसा लानानै दा बिथाङा इउपिपिएलखौ नागारबाय। मानो आरो माबोरै बेखौ बे भिडिअनि गेजेरजों बिथं भाबै सावरायनो थांगासिनो दं। स' हेल' एभ्रिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' खोथाया जाहैबाय मा जाय हप्स एन्ड एसपिरेशन्सखौ लानानै इयुथ्सफोरनि थाखाय बा इयुथ्सफ्रा फैबाय थानाय इयुन जोलै सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा आसा खालामनानै लोब लोब इउपिपिएलआव हाबदोंमोन आरो बेखौ नेतृत्व होदोंमोन बावैसो ट्रेन्डिं सोलिबाय थानाय दुफां बर' बिथाङा। आरो बे दायथ'नि मेन रेसपन्सिबिलिटिया रुंगुल बर' बिथांनाव दंमोन। बुंनायाव खोनानो मोन्दों माखासे इयुथ्सफोरनो सुबिदा होनो थाखाय रां लानायबो खोनानो मोन्दों दुफां बर'नि खुगानिफ्राय स्वयं। आं भिडिअखौ बिथांनि भिडिअ क्लिप्सखौ आं होला, नोंथांमोना नुखाबाय बिथां दुफां बर' बुंनायखौ। राङा लादों जानांगौ। खोथाया जाहैबाय मा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि इलेक्सनावहाय जेब्ला दुफां बर'आ इउपिपिएलनि सासे यां नेतामोन बे समाव मोनायाव फैसा लानानै बड'लेण्ड इउनिभारसिटिनि स्टुडेन्ट इउनियननि इलेक्सनाव फैसा लाना गिदिंनायनि हमजादों। बेनोमोन ना दुफां बर'आ। दा बै समाव बड'लेण्ड इउनिभारसिटियावबो फैसा गारलायनो हानाय बा बे रोखोम केरेक्टारिस्टिक्सखौ दिन्थिनाय इउपिपिएल दोलोआ इयुथफोरनि थाखाय मा मावगोन, लाइमोनफोरनि थाखाय मा मावगोन जों मोनदांनो हायो। आरो जेरावनाखि सुबिदा होनो लाइमोनफोरनो सुबिदा होनो नागारै दिनै बिथांमोननिफ्राय माबा मोनसे स्किमनि बा माबा मोनसे इन्डास्ट्रिफ्राव खामानि मोननायनि बा माबा मोनसे गावसिनाव सुबिदा मोननायनि थाखानि प्रल'भन देखायनाया बे इउपिपिएलनि लाजिनांथाव बाथ्रा। खोथायाव बुङो जोबोद गिदिर गिदिर, नाथाय मावो सिंजों एकदम जगायन' खामानि। दा बेखौ जों सुलुंनिफ्राय नङा, स्वयं इउपिपिएल दोलोनि नेताफ्रा जायफोर ओंखारदों बिथांमोननि खुगानिफ्रायनो जों खोनागासिनो दं। बास्तबता बेयो। नाथाय बाख्नायनो गोनां खोथाया बेल' दुफां बर' बिथाङा जाय इयुथ्सफोरनो हप्स एन्ड एसपिरेशन्स होदोंमोन, इयुथ्सफोरखौ दायथ' लानानै इउपिपिएलआव लांदोंमोन। साख्रि बाख्रिनि खोथायानो होन, माबा मोनसे सुबिदा मोननायनियानो होन, स्किम मोननायनियानो होन, थांना थानायनि जिउ लामायाव राहा होनो होननानै लांदोंमोन आरो फैसाबो कालेक्सन खालामनानै बिथांमोननिफ्राय लांदों, बे रोखा। आरो बेखौ रेसपन्सिबिलिटि फुल लादों होनोब्ला रुंगुल बर' बिथांनि खुगायावथ' सिनि सावसोबनानै बुंनाय बादि बिराद गोदै गोदै दुगा दुगा हारिनि नेतृत्व लानाय खोथा ओंखारो, हारिनि सेन्टिमेन्टेल खोथा ओंखारो। नाथाय बोरो आरो बेजों लोगोसे बिथां दुफां बर'आनो बुंबावदों, बेखौ आं फोरमायनांनाय नङा, नैबे स्क्रिनाव नायनानै ला। बे पस्टखौ नोंथांमोना मोनबाय जानांगौ। एथ' गिदिर जाख्ल'नाय गैयै, इलिगेल नङै, करापसन नङै खामानि मावग्रा स्लिम स्लिम गाइखेर फिथाइ सामथाइ जानानै रायजो खुंग्रा दोलोआव थानानै रुंगुल बर'आ दिनै बेबादि मोनसे इलिगेलि एडमिसन मारै हाबा मावनो हाखो? खोथायावथ' स्लिम स्लिम। दा अब्ला रायजो राजाफ्रा साननानै नायदो, बुजिनानै लादो इउपिपिएल दोलोआ इयुथ्सफोरखौ माबादि नस्थ' खालामगासिनो दङ, माबादि बिथांमोना पावाराव फैसेयावबो थगायनानै सुबिदा होनो नागारो फैसासो संख'नानै लांदों। आरो दिनै सासे रियेलाइज खालामदों बेबादि थगाय थगाय सोलिबाय थायोब्ला जानाय नङा होननानै सासे रियेलाइज खालामदों दुफां बर' बिथाङा।
बेनिखायनो आङो ओंखारनानै आङो बेबादि दायथ'निफ्राय ओंखारनानै दिनै रायजोफोरनि सिगाङाव खिथाना होगोन क्लियार भाबै मा जादों मा जायाखै इउपिपिएल दोलोआव बेखौ बिथाङा खिन्थाबायबो मिडियानि गेजेरजों आरो ओंखारबायबो जे बेबायदि थगायबाय थायोब्ला जोंनि इयुथ्सफ्रा नस्थ' जागोन आरो बे नस्थ' जानायनि रेसपन्सिबिलिटिखौ गाव लानो हानाय नङा नाथाय रुंगुल बर' बिथाङा लागोन लोगोसे प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बेनिखायनो इउपिपिएलआ फैगौ बिटिसि इलेक्सनाव जिर' जानो थांगासिनो दं रायजो राजाफोर एथ'ग्राब थगायनाय इयुथ्सफ्राथ' बेखौ सहायनो हानाय नङा रावबो बेनिखायनो UPPL is going to get zero in upcoming BTC election 2025 नायदो आरो बेनि सायाव मा सानबावो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर आरो नेक्स्टआव बिनि सोमोन्दै मोजाङै रुंगुल बर'नि सायाव सावरायबावगोन ना सावरायनाङा कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय स' एसेयावनो भिडिअखौ फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ